से हो जाता है। तो पीपल एंड पुलिस मिलने से ये काम हो जाएगा। जों दिनै एसडिपिएसआव थांनायनिखाय कायसाना रिजेन ब्लक साइडना जे होम मिनिस्ट्री हयते कायसा नोटिफिकेशन कारिजा थाजे दिनै इन्डियान हयते बांलादेश थै मायानमारनि जे इलिगेल माइग्रेंट फाइनाल रंनो बंनो 1 माननि बिसिंगो रुतुबै कारि बंनो तिसा पुसबेक खानि जों आबनो दिनै कायसा सिनि खय डिस्ट्रिक्टनि वाइटिएफ नि गय जों कायसा मेमोरेन्डाम साबमिट खालायफैगा सिनि खयनि एसडिपिएन थानि फायाखै खूब काहामनो रेसपन्स माखा बसाय दङ आंबो साइथं दङ नरकथ ट्राइ खायदि ओमफ्राय ब फाइ फिडबेक काहामनो माखा बेलायनो एक्साइटेड ब आबनो थै जों फाइमानि मेन रिजन ओंखाय दिनै सिनि खयब सिनि बांलादेश बर्डार बाय सियार खायो लाइक दमदि यांगो आश्रामबारि बनबाजार यांगो गमसिं यांगो रमदि यांगो रामचन्द्र घाट ओंखाय यांगो बेलसरा यांगो बगाबिल आमरो गोबांमा सिन बांलादेश बाय बर्डार सियार खायो सो ओंखाय सिनि खयबो आमहाय चान्सेस बेसिबां मुइ दङ सो आबन बागैनो दिनै मो जे मेटानो काहामखाय नायनानै बागै जों बायथां वाइटिएफ नि दिनै खय डिस्ट्रिक्ट वाइटिएफ नि कमिटि नि जों फाइ डेपुटेसन सोलिबायगा दिनै आनलगि दङ सिनि रामचन्द्र घाटनि ब्लक प्रेसिडेन्ट सिनि मोजां रिटन देबरमा आश्रामबारिनि ब्लक कमिटि प्रेसिडेन्ट मोजां साबिर देबरमा बै दङ सिनि गोबां माने जा जनन्जय अभिजित सिनि दिकर समीर दङ गोबां मा जतन सिनि लिडार सब बेनो काहामनो एक्साइटेड मा जों बेन थानि रेसपन्स माखा आबन बागै बेलाय हामबाय।